28 तारिखआव थांबाय प्रिन्स सौनाय 1 तारिखआव रेस्ट खायनाय 2 तारिखनिफ्राय दिल्लीनि जन्तर मन्तराव बिराद थायाव बेखौ समावेश खुंनाय आरो त्रिपुरानिफ्राय 500 थान दङ अनेक जायगायाव थान दङ बगिखौ कुसबुक खायदा तिनटा साधारण थानाय बाथ्राय थानाय आयदायाव 2 तारिखआव प्रग्राम खुंनाय साइकिल खामानि 4 गामिनि बसुदेव मेथाने अदिनो जोङो त्रिपुराव मौनि पश्चिम खुवाई सह जे 33टा डिविजन दङ अ 33टा डिविजनाव जों प्रत्येक डिविजनाव प्रत्येक अञ्चलाव जों मोनसेनो बेखौ समावेश खायनाय 2 तारिखआव आरो 2 तारिख डिसेम्बराव एवसो जों जुदि जागायाव सारा त्रिपुरा प्रथम नायनाय आबुङाव दिनै कयमु दिनै जनसभा मिथिंखौ এই পশ্চিম খোয়াইনি বিভিন্ন কমিটিनि যত তাকে বুকুরनो सखयो 2 तारिखआव नों हाय हाय केसा बेखौ समावेश खायनाय बुसलांगो काटिनि बारे मोबिलिटी कमिटी खाजाका चिनि दाबिबानो मोबिलिटी कमिटी खा केंद्र सरकार और मोबिलिटी कमिटीनि যত कमिटी और दि होते आगो क्लाउड त्रिपुरा खाबुन भाई 2 बार खायका लास्ट 16-17 अक्ट'बर बर' फाइटांगा बर' रिपोर्ट दाउ शेष पर्याय दङ आबो बर' रिपोर्ट दाखिल खालामनाय आयतनो बेगोलान तामुना आबोनि रिपोर्टआव बिसायथ दंनाय आबो लगे এই त्रिपुरानि 12.5 लक्ष प्राइवेट नि आंग्रानि बागै ताम कमर्सियेल ना आवो ओ मोदी कमिटी खालिव राज्य सरकार होते 52टा स्कीम खाई बहुत होगा कैबिनेट पास से होगा राज्य सरकार पास से होगा और 52टा स्कीम अनेक बड़ डेवलपमेंट काम तो যেমন আমার বাগে রাম বাজেট বরাদ্দ দংখা 8,379 কোটি রাম 8,379 कोटी राम आवो मोबिलिटी कमिटी नो एप्रूव खाई हो